आङो सिगां इसोरखौ धन्यबादसै बिनि अननायावहाय दिनैहाय नैबे आइफवालि दालांखौ जों मोननो हाबाय बिनि सिगांथ' मा खालामबावनाय एखेबारे ओरैबायदि दैबाना ओरैबायदि खस्थ' मालाबा नावानो गोलैबो मालाबा नावानो बायो आरो जब्राफोरखौ बाननानै लाबोनाङोमोन आरो आंनि मोखाङावनो हरै साजोंहाय सासे बोराइसाया नावावनो थैदों आरो आंनि मोखाङावनो खनसे नावा दोबैबाय गोलैबाय ओमफ्राय खनसेया नाव बायबाय ओमफ्राय 12 मास जोङो दैबानानि उनावहायबो एखे दालां बारनायाव थांलाय फैलाय भारा होनो गोनां जायो ओमफ्राय नाव गाखोनोथ' मालाबा दै बानाब्ला खनसेयावनो 50 थाखा 40 थाखा 30 थाखा होनो गोनां जायो दा जोंनि इन्डिया सरकारखौ ओमफ्राय आसाम सरकारखौ जोंनि बड'लेण्ड सरकारखौ आङो हामबाय होनना बुङो जोंनि थाखाय गोबां खस्थ' लाबाय बिसेसकै बे दालां जायानाखि कन्ट्रेक्टरशिप मावदों आं बिथांखौ जोबोद धन्यबाद होसै जोंनि थाखाय गोबां खस्थ' लाबाय दानिफ्राय हले जोङो दैबाना लाबो खुनु खस्थ' जानाय गैया जोङो एखेबारे रंजा बाजा जोङो बारनो हासिगोन बेनिफ्राय जोंनि ओरैनि एरियानि मानसिफ्राबो डेभेलपमेन्टआव एसे आग बारायसिगोन आरो जोङो गोबां फरायसाफोरखौहाय ओरै बेंटलफ्राव फरायफैनाय मानाय बिदि नुदों खिन्थु बिराद खस्थ' जायोमोन फरायसाफोरनि गथ'फ्रा समावहाय दैबाना लाबो एखेबारे नाव बारनो गोनां जायो आं अनबाय थायोमोन बोरैबा जुदि नावफ्राव उल्थायबायब्ला बे गथ'फ्रा गासिबो थैजोबबायसोमोन होननानै खिन्थु इसोरनि अननायावहाय दिनैसिमाव जेबो जाबाखै आरो बिसेसकै आं हामबाय होनबावो दिनै जे एसे मोजां दालां जाबाय एखेबारे बे थासिगोन जानो जुगनो बेनिखायनो बे गासैनि थाखाय आं रंजानायजों हामबाय होनसै आंनि बेसे गोबावसो खस्थ' भुगिनांदों बे दैनि थाखायनो आंनि अभिगथायावहाय आंबो नैबे 1957 सनसिम आङो आइफवालियाव दंमोन 1957 सननिफ्राय आं ओरै बारलांदों ओरै मावफार बारलांदों दा 2024 अन्तत' गेलाबो 70 बोसोरसो आं खस्थ' मोनबाय आरोखि आरो जे सिगांनि मानसिफोराबो एखेबारे गोबां खस्थ' मोनबाय दा ओरै सिनाबथारिनो 1% जुदि रंजायोब्ला जों 99% ओरै रंजायो आरोखि बेसेबांसो रायजो राजाफ्रा बेजों हान्था मेला खालामो बेजोंथ' हरै नांगोल भाङा ओमफ्राय ओरैहाय मा होनो बर' फोथार ओमफ्राय फाथाबारि एखेबारे मोनथाम डिस्ट्रिक्टनो औगुरि फाथाबारि नांगोल भाङा गोबां मानसि दं बेवहाय गोबां गामि दं बहुद खस्थ'मोन खिन्थु दिनैफ्राय हले खुला जाबाय बेनिखाय हामबाय बे दालां गैयि समाव सिगांनि समावहाय आयं नोंनि बे दैखौ बारनाय समाव एकदम नोंनि जिबनाव एकदम गिथावना जाथाय जानायफोर गोसोआव दं नामा नोङो दै बारनाय समावहाय गोसोआव दङ खारन ओरैबायदि आंथ' दैखौ सानस्रिनो रोङामोन जै नाव गाखोब्ला बेथायब्ला आं थैबाय होननानैहाय खिन्थु इसोरनि अननायाव खुनुरखम बारग'बाय आरोखि बेनिखाय आं जोबोद धन्यबाद आङो लाइमुथिनि आङो रेन्जन बसुमतारी अबसे आं गावबुरा दा आङो बेखौ मुखुलि खालामनायखौ बयबो नायनो हागोन होननायाव जोंबो फैबाय दा जोङो आंनि न'आ आमथेखायाव आरो माखासे फरेला दा जोङो बिदिनो जों उन्दैनिफ्रायनो आं बेखौ नुगासिनो दं आं गोदोथार बे सेरांखुंग्रिनिमोन ओमफ्राय बिदिनो बे दै बिमाया गोदोनिफ्रायनो बिदिनो ओरै सानजानि मानसि सोनाबनि मानसि थांनो फैनो गोबां उसुबिदामोन गोबां मानसि गोजावना थैदों मोसौ मैसो गोजावना थैदों साइकेल बिदिनो गोजावदों आरो नाव सलायोमोन बे नावजों बारनायावबो नावफ्रा मालाबा बोसोराव गोदोनानै बे गोबां मानसि थैदों खिन्थु जोङो बेखौ दलां मोनोब्ला हामगौ होननानै बिदिनो आं मिथिनो रोङैनिफ्राय खोनादों आसा खालामदोंमोन रायजोफोर बुंनायखौ खिन्थु दा आंनो नै बोरायलायफैनाय जिबनाव आङो दा नैबेखौ बे सिमां बायदिखौ बे मोगथाङाव नुनाय मोनबाय गावनि आथिंजों गानो मोनबाय आरो आंनि आथिंजों गानो मोनबाय आङो बे एरियानि जानानै आङो बे दासिम बे आंनि बे जिबनाव आङो बेखौ बे दलांखौ मोननायनि थाखाय आरो जोंनि बेयाव बेसेबां रायजो राजा गथ' गथाय बोराय बेन्थ' बेसेबां मानसि दं जोङो बेखौहाय गोजोननाय मोनबाय आरो रंजानाय मोनबाय सरकारखौ मा जोङो नै बेबायदि माने बे दुखु भुगिनायनिफ्राय जोङो उदांस्रियाव फैनायखाय सरकारखौ मा दैमा होनो सानो आङो दा बेखौ मावना होफैनाय जोंनि जे मानाव गेदेर मन्त्रि बिथांमोनखौ जाय बिथांमोना बेखौहाय मावफुंनानै होफैबाय
मोननो हायि बुस्थुखौनो जोंनो होफैनायनि थाखाय आङो मोजां मोनबाय आरो आं बेखौ धन्यबाद होबाय जेन आफा इसोरा बिथांमोनखौ जिउ गोलाव खालामथोंसै